बेनिफ्राय बेयाव बेसेबांखिनि फैसा खरस खारखो आं नोंथांमोननो बुंनानै होनो लासैनो फार्स्टआवनो फारसेनिफ्राय खामानियाथ' गोबां सोलिदों नालाय नुवाखैसो जेबो हा जावनायनिफ्राय हा आरो So guys, welcome back to my channel and another vlog. So guys, आं दा माने बुंनानै होनि दा जोंहा बोरमा फिसा जादों नै बे जा माइदांनि बोरमाया दाखालि बिनि बिमाया हरदोंमोन बै खेबसे लायदोंमोन जोङो मास मोनब्रैसो जाबाय नामाथाय बिमा फिसा मासेल' जाखांदों ओइ नै जाफै इधर आइजेन फिसा मासे जादोलै आरो जाबावगोन नामाथाय ahैजा मासेल' जादो अ मासेल' जाखायो हा गिदिरथार नुदों माबा नोंनिया बोरमायाथ' नै फिसा जाबायना आरो आं बुंनानै नोंनि अमायाबो जाखासिगोन ना बेना अमाबो दंबावो अमा बिमा मासे बेबो अमा फिसा जाथारसिगोन ना बेना माने बिजायबो आरो बोरमायाबो नै दिनै जाबाय ओमफ्राय अमायाबो बे साननैसोनि गेजेरावनो जानो गोनांथार ना अमायाबो फार्स्ट बोरमायाबो फार्स्ट जादों बेबाराव फार्स्ट आरो ओमफ्राय अमायाबो बेना फार्स्ट जासिगोन ना अमायाबो फार्स्ट जाथारसिगोन बे साननैसोनि गेजेरावनो जाथारसिगोन माने सप्तासे बा सप्तानै सानना ला आरो खोब जायो लायोबाथाय खिन्थु माला जागोन गेरेन्टि गैया बे साननैसोनि गेजेरावनो गाबोनबो जानो हानाय समफोरबो जानो हानाय बेफोरबायदि कन्डिसनाव दं आरो दा नायदोंसै आं नोंथांमोननो अमा गन्द्राखौबो देखायहैगोन दाखालिबो जों बानायदोंमोन ना अमानि थाखाय स' गाइस आं बुंदोंमोन ना नोंथांमोननो अमा गन्द्राखौ देखायगोन होननानै दा नै बेनो गोदाना दाखालिबो जोङो जेसिपिजों हा गारनानै औवा लायनानै बानायफैदोंमोन ना ओमफ्राय बानायनायखौथ' आं देखायदिया डाइरेक्ट जाखानायखौ देखायबाय माबायदि बानायदों आं नोंथांमोननो देखायगासिनो दा ओमफ्राय फैलाय दा मोनसे रुमल' बानायग्रोदों फार्स्टआवनो बुंनानै खानि जों मोनसे रुमल' बानायग्रोदों मानोना अमा बिमाया अमा फिसा जाथारसिगोन बेनिखायनो नङाबाथ' जेबो दा सोथ'वाबाबो जायो साननैसोनि उनाव सोगोमोन हायाबो गोदान नालाय दासो दाबिगासिनो बहुत गोजौ खोखादों नालाय जोङो ओमफ्राय ओरैनोथ' अमा गन्द्राथ' बैजाय दंखायोमोन खिन्थु बेयाव दा गोदानाव लाबोना दोनदों आरो अमा बिमाखौ नैबेखौल' प्लास्टार होनानै होदों जोङो नैबेनो बेखौल' प्लास्टार होनानै होदों बाकिखिनिखौ प्लास्टार होआखै मानोना हाया दासो दाबिगासिनो अखा हानायजों मानायजों बे जाय फुख्रि साइडआव नै बे साइडआव दाबिलांगासिनो बेनिखायनो बायख्लाबाय थायो आरो बैफोरो बेखौ बानायथ'वाखै बे मोनसेखौल' ओरैनो वान टाइमनि थाखाय आरो बेखौ आगोल देनां आरो साननैसोनि उनाव प्लास्टार होनानै होबावगोन मोजाङैनो नै बे जाय दा थास' लाबोना दोनदों आरो थास' लायबावनांगौ बैसानाव दा दसे थानानै नै बेबो जाथारसिगोन बेबो फार्स्ट आरो बेबो फार्स्ट बिमा जागोन बेबो मोनथाम रुम बानायदोंमोन आङो बै मोनसे बे मोनसे पुरा बेनिफ्राय बेयाव बेसेबांखिनि फैसा खरस खारखो आं नोंथांमोननो बुंनानै होनो लासैनो फार्स्टआवनो फारसेनिफ्राय खामानियाथ' गोबां सोलिदों नालाय नुवाखैसो जेबो हा जावनायनिफ्राय हा आरो आं हा खोनायावबो एक्सट्रा फैसा ओरैनो थांखादों डाबल थांदों हा खोनायावनो आरो औवा लायनायाव आरो गारि भारा लानाय मानसि लानाय थिं बायदिसिनानि थाखाय माने बेयाव 20,000 थांबाय आरो 20,000 दा थांद्रायाखै खिन्थु थांगोन 20,000 थांगोन मानो होनना बुंबाथाय आं गाहायाव प्लास्टार लागायगोन ना प्लास्टार लागायथ'वाखैनो बेनिखायनो 20,000 एसे खमाव थांना दं जिखिजाया 20,000 थांगोन नङाबा बारनोबो हानाय आरो बेफोरबायदि बाजेटाव मोनथाम रुम बानायदों नालाय ओमफ्राय बे मोननैखौ बानायथ'वाखै मानो होनना बुंबाथाय बे दाबो दाबिनाया मोजाङै दाबिजोबाखै माने साननैसो थानानैसो बानायगोन जेब्ला बे मोजाङै दाबिगोन ना दा अखा बोथोर ना आरो हाया गोदान गारनाय बेजायना माने दाबिलांगासिनो बेनिखायनो बैखौबो वान टाइम बानायना दोनदों बैखौबो रिटार्न बानायफिननांगौ बे मोनसे रुमखौबो ओमफ्राय बाखिथ' आङो बेयाव अमा सोगोन दा साननैसो सोथ'वा आंना बैजाय मोनसे दंखायो नालाय बै मोनसे गन्द्रायाव दोनदों आरो ओमफ्राय मोनसे खालियावबो दोनदों दा नायदोंसै जोंबो दासो फार्स्ट नालाय अमा फार्म बानायनो नागिरनाया ओमफ्राय दा जोंहाथ' जेसेबांखिनि एक्सपिरियेन्स गैया थेवब्लाबो जेसेबांखिनि गावनि आगोलनिफ्राय माने एसेबा थायो नालाय आगोलनिफ्राय माने फिसिबाय थानाय एसेबाबोथ' नलेज थाखायो नालाय बयबो एक्सपिरियेन्सआथ' एसे दं एसेबांखिनि गैयाबो नङा नायदोंसै आरो खिन्थु अमा बुरजा फिसिनानै नायाखैमोन जों माब्रै ना माथामनिफ्राय बारा लायाखैलाय जों माब्रैनिफ्राय बारा लाखायाखै आगोलनिफ्रायनो खिन्थु नै एबार खेबसेयाव एसे बुरजा लाखिगोन आरो जों खमसे खम हायोबाबो 10थासोखौ नायग्रोगोन बायदि मोनदों आङो दा माब्रैथ' दंखायो ओमफ्राय नायदोंसै लासैनो खिन्थु दा एसेबांखिनि डाइरेक्टबो सोआ समायाव ओमफ्राय समायाव आरो बेमार आजार जाबाथाय माने नोङो लाखिनो रोंनायनिबो खोथा मुलि दौनांगौ मानांगौ बिजि होनांगौ
बेफोरखौबो इसेबांखिनि एक्सपिरियेन्स गैया आरो नायगोनसै जों लासै लासैसो ओरैनो माने इसेनिफ्राय इसे बांहोनोसै आरो डाइरेक्टार अहायथ' 10ता सोनानै नोङो जेबो रोङाबाथाय खेबसेनो थांखाजोबो ना बिदिबो जायो समायाव ना सोलोंग्रोनांगौ जों बेनिखायनो दा एसे खम सोग्रोदों ओमफ्राय नै दा न'खौथ' बानायबाय आरो आंनाथ' बे मोनथाम रुमल' नङा बैजायबो दङ आरो हायोबाथाय उनाव आरो बानायबावगोन सानदों जायगायाथ' आरो दाखालि हा खोनानै आरो जाबावबाय आंना मोननै जायगा दं मोनथाम रुम बानायबावनो हायो जायगायाथ' जाबाय ओमफ्राय दा बेखौनो आरो दा एसे एक्सपिरियेन्स लाग्रोनि दा माब्रैजों ओमफ्राय लासैनो बारायदोनसै मा खालामो इसोरनि अननायाव मोजां थाबाथ' जों सोलिनो रोंबाथ' जोबोर मोजां ओमफ्राय नायदोनसै दा जों बेजों लाना फैगोन माबाखौ पुरा थास' लाना फैगोन आरो थास' फुल खालामना लागोन ओमफ्राय बे सासेया स्कुटिजों थांगोन हेलौ थ' नों थांग्रो सासेया स्कुटिजों थांग्रोबाय ओमफ्राय जों बेजों थांगोन सानैजों बेदर बायदि खाला थांखाजोबदोंसै आरो खेबसेनो दा गोबाव जागोन नालाय लामायाबो लामा EM-फोराबो बेकारब्रा जोंनिया ओरैनो EM-नि पटल' लादोना ओरैनो EM-नि पटल' लादो बेकार बानायनाबो होआ जेबो मोनसे खामानि मावनो हाया खमसे खम बेफोरखौ नायबानो जायो सोरबा गोलैनाय फुलकबि थालांबाय इनो फुलकबि जालांबाय आरो बाजार फैग्राफ्रा एसे गोलैलाङोना खमसे खमथ' एसे नायनांगौ EM-फोरा एसेबाबो पावार दं जेनेबा माबा मोनसे खालामनानै लामा बिना लाबोना फैनांगौ जोंनो दा खालि भट नागिरफैनोबाल' ओरैनो हा गारनानै सारिजि भट लाना थाङो सप्तासेनि थाखाय थानायनो हायाबो ना भट नांगौबाथाय एसे हा गारबाय लाना थांबाय भट मोनाबो मोना 12 किल'मिटार गोजान जायो थास' लानो फैनाय जायगाया माने बिहावनि नङा आरो 12 किल'मिटार थास' लानो थाखाय जोङो दा इसिबांखिनि गोजान दंबावो दाबो आरो आधा नांबाय बेनिफ्राय मेन रड बायस्लाय लांसिगोन आरो जोंना बेजों थांसिगोन दा बेजाय साइडआव थांनांगौ दा गामि हाबलांनांसिगौ बे मेन रडनिफ्राय माबालै बापारे रुमायलायबाय गारि सालायबाय आंनिया दा गोबाव जाबायना ओरै लंजार फैयाखै अमा फिसिनायाबो ओरैनो नङा नै बे फिल्डआव दाखालिबावै जोङो क्रिकेट गेलेफैदोंमोन टुर्नामेन्ट बेनिफ्राय 5 अभाराव जों गासैखौबो अल आउट खालामजोबदों सेमि फाइनालमोन आरो सेमि फाइनालाव जेनलांबाय जों ओमफ्राय बेनिफ्राय फै दाबाय जालां जा साइडआव टार्निं ला हैद जेमि मालै थोद फै हट नोंनि न'नि दै नामा बि नङाथ' आंथ' मामाया आंथ' ना मामाया नों स्कुलाव हाङाखै मा हाङाखै स्कुलाव हाङाखै मानाव सानाबो दोबैबायानो जों गारियाव बजाय खालामजोब्बाय आरो दा बनबो बजायबावनांगौ बेयाव नै थास'खौ बानायबाय जोङो बजाय ना मानदो नामा एबारनो गाखोदोंसै फै एबारनो गाखोदोंसै बुरा थास'आ बजाय थास' हाग्राफ्रा मानजोब्बाय नै बारा हानो हादिया स्टार होदोंसै आं गोलोमजोब्बाय बन दानिनो र' दा खाबाय नै बेखौ हालियालाय मेंबाय बन दाननानै दे बुखांदो गारियाव अनलाइन जायो खोमा दखानाव अनलाइन जायोबाथाय बाजाबनायाबो जागोन बे खमनो लाजोब एसां खस्थ' खालामजोबा लाजोब सब मेंलायलायबाय माथो
नों मेङाखै हा जाबाय थाब थाब खानानै थाब थाब होलांनांगौ न' सफैबाय जेन तेन औ दोनदो जानला माला दोनलाबायदोंसै बनबो लाबोबाय थास'बो लाबोबाय